खुलुमबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव बावहरनाय थाबाय। बेनिफ्राय जोङो दा बङाइगाव थांगासिनो दङ आरो ससाइटिनि बाउन्डारि बिराद गुवारखा ओमफ्राय ना कारिगाव मोनबाय जोङो दायो। कारिगाव गेट बानायनो नागिरदों खोमा ना? कारिगाव मोनबाय नानि, कारिगाव मोनबाय ना? कारिगावबो जि देरबायहाय दाना ना? आइ दै मा होनोमोनलाय बेखौ? मानसिफ्रा गथ' जाफैयो, गोथाव गोथावबो मोनजायो, मालाबा हाबफैनांगौ। बिराद मोजांथ' ग्रेन्डनि दाबायाबो। ओमफ्राय लोगोफोर बै गेट नुहुरनाया बाथौ खेराइ रिजर्टनि आरो हाग्रामा सारनि आरो बे राइट साइडजों गोलैबाय। ओमफ्राय जों दा ओरैहाय लेफ्ट साइडजों थांगासिनो दङ लोगोफोर। ओमफ्राय जोङो माने उइंगारखौ लास्ट सिटआवसो जिरायदों। ओरैबायदि बार होलाङो, बाज्ल'यो, रायज्लायनायखौनो मोजां खोनाया आरो। उइंगार लास्ट सिटआवनो जिरायदों सानैजों। गावरिया जिरायनानै दङ। धालिगावनि बिराद मोजां नुखायोना लोगोफोर? जा ग्लबाव फैलाय नुवाखै टाउनशिपनि बियो। जों दा बङाइगाव मोननोसै, मोनबायानो धालिगाव मोनबाय नालाय। ब्रिजआ जासिनथारबायहाय ना? बेसेथाय सापागुरिसिम ना ओरै सिङाव हाबलाङो? बङाइगाव सिङाव हाबो? हाबा 100 सासेयाव। जोङो दा सापागुरि मोनफैबाय फाइनालि। थांलाना ओरै? ए बङाइगाव? आं सानदोंमोन आरो एसे लंबावनो मोनो। नङा बै सिङाव हाबो नालाय एखमबा। रिक्सा लानांसिगोन र'। नङा रिक्सा उइंगार ओंखारनानै नै दालां सिंजों रिक्सा लानोसै जों। मोनफैबाय, एबार मोनफैबाय। गाखोनोसै। दानिया जों बिउटि वार्ल्ड पार्लाराव सफैबाय जों। मानसि दं नै। ओमफ्राय हाबनाय लोगो लोगो बेखौ नुबाय आङो, बागदावखादों आङो। ओमफ्राय लोगोफोर माने बिराद माबा गान दामना दङ नालाय आब'आ, आङो ओमफ्राय दा माने साउन्डखौ बन्द' खालामनानै बुंना होनांबाय आरो आङो दा जोङो दसे जिरायनोसै आरो। माने जोङो खानाय एसे हास'लांजानो नागिरदों आरो आब'जों। माने खानाया एकदम बोरैबा जाब्रा टाइपनि जाजोब्बाय नालाय। बे सासे लोगोबा हाजानो होननायजों आंबो हानोसै होनबालाय खाथियावनो फैखादोंबा हाबलांदिनि होननानै हाबनाय जादों आरो। ओमफ्राय जों जे मोनसे खामानियाव फैदोंमोन, ओमफ्राय बे खामानिया जादिया आरो लोगोफोर। नेक्स्ट मासावसो फैफिननो गोनां जानानै फैबाय आरो जोंखौ दा नेक्स्ट मासावहाय लेंहरफिनबाय। दा आङो ससे देखायबोखादोंमोन ना जों बबेहाय फैदों, माने गल्ड लन बेंकआव फैदों आरो जोङो। केमेरा लानोसैबो जासोयोना बिराद मोजां जायो माबाया। শ্যাম্পু, মাস্ক আৰু সিরাম মাঝে মাঝে ট্রিটমেন্ট খাটাবো, ঠিক আছে? মানে খানাया एकदम हेल्दी मोजां जाबाय थागोन। शाइनिं स्मुथ, शाइनजों लोगोसे स्मुथ शाइन आरो खानाया मालाबाबो प्रब्लेम जानाय नङा, खानाया गनाय नङा आरो। श्याम्पु मास्क होआ ना बहुदानो, सिराम बायदिसिनाखौ होआ। बङाइगाव फ्रि खानाय हाजानो फैदों बिसोरो। फ्रियाव हगारबानो जाया खामानिया। जाबायना? क'क्राझारनि कास्टमार। हिमालय हटेलाव ओंखाम जाग्रा मा दङ ओमफ्राय? दालि, सबाय, लाब्रा, जि मानसिफोर जाबाय दं।